खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 29 मार्च 2022 इं मंगलबार बारायनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनानै होनो लादों आं रिमा बसुमतारिया। मेष राशि माबा मोनसे मोजां खामानि मावलांनो हानायनि मान मोननो हागोन, गोजोननाय मोनगोन। वृष राशि खेला गेलेयोब्ला देरहासार जानो हागोन, बान्था मोननो आसा दङ, मोजां सान। मिथुन राशि मानिबा जाहोनाव गोसोखौ गाज्रि मोनखांनो हागौ, जेखि जाया गोसोखौ हमथा। कर्कट राशि मानिबा थाखाय लोगोजों सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ, गोसोखौ लोरबां दाखालाम। सिंह राशि नखर संसारा सुखि जागोन, गोजोननायजों सम बारहोनो हागोन, मोजां सान। कन्या राशि एना एनि जालायनायखौ नागारनानै मीमांसा जालायनो हागोन, गोजोन मोननो हागोन। तुला राशि सोरजोंबाफोर सौदाव सौसि जालायनो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। वृश्चिक राशि लोगोजों बहाबाफोर बेरायलायनायाव आन्दायलायनाय जानो हागौ, सांग्रां जानानै थानांगोन। धनु राशि माबा मोनसे मोजां खामानि मोननो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मकर राशि सोरजोंबा बायदिसिना होननानै बांसाव जानो हागौ, गोसो हमथानानै थानाया मोजां। कुम्भ राशि जेखि मावा फालांगियाव रां मुलाम्फा मोननो हागोन, मोजां सान। मीन राशि साननायफ्रा जाफुंनाय नङा, गोसोखौ हगारसारनो नाङा, धैर्य हमनानै थानांगोन। दिनैनि फान्जामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542, 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।